Hello guys, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनायजों बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां नुदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो बेल आइकनखौबो दाबायना होबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना मा होनो बुथेथे महर गाज्रि जि होननानै दा बुंगै सनाफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै दिनै आङो मा होनो खुमब्राजों दाउ संबाय दङ लोगोफोर। जि गरम बोथोराबो, ओमफ्राय जोंहाना गेसाव संजाया नालाय लोगोफोर, जोंहाना आरो खान्दानाबो एसे गेदेर नालाय, ओमफ्राय गेसाव संजाया लोगोफोर। ओंखायनो आङो अरदाबानो नै गोलोमफ्रुलायनाय संबाय थायो आरो लोगोफोर। ओमफ्राय दाथ' बोथोराबो जि गरमहाय लोगोफोर, बेसेबा गरम जाखायो अर खाथियाव थाबाथाय। ओमफ्राय आङो दायो खुमब्राखौ संगासिनो दं आरो रुगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय पुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। अननानै नोंथांमोना सापर्ट खालामबासो जोंबो गेदेर इउटुबार जालांनो हागोन। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय अननानै। ओमफ्राय आङो दिनैयो नोंसोरनि गेजेराव गोदान भिडिअ लाबोबाय थागोन, जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदान भिडिअखौ नुहैयो बा सहैयो। दाउ गोदानायाबो जाबायनो लोगोफोर, जि मोजां गोदाखाबाय आरो दाउखौ। ओमफ्राय नै खुमब्राखौ आङो सुना लाखाबाय जि साफानो। एसे फिसा फिसा हाबाथाय मोजां मोनो आरो, ओमफ्राय गिदिर गिदिर हाबाथाय माने थाब मोननो नागिरा। ओंखायनो आङो फिसा फिसा ख्रि ख्रि हाना लाबाय आरो लोगोफोर नै। ओमफ्राय दाना संनोसै। साराया दुंबाय आंना लोगोफोर, ओमफ्राय नै आङो पियासखौ होना लानोसै आरो। ओमफ्राय रं सं होखाना लाबाय आङो, ओमफ्राय मा होनो तेजपातबो होबाय। ओमफ्राय नै आङो दायो दाउ बेदरखौ मोजां एवफ्रामना लाग्रोनोसै आरो। मायो आपेल जोंनियावखि आपेल फिथाइ जायोनाहाय, मानो बायलाबायो बेफोरखौलाय? आपेल बिफाङानो इदि माथो नारें बिलाइ बायदिसो। जोंनाव जायाहाय बिदि खेथिया बिफा, मानो लाबलाबाय थायो बेफोरखौलाय? ओरैनो फैसा थाखाल' खरसा जायो। खेबसेबो ड्रागन गायबाय, ड्रागनानो हनै लावलांजोब्बाय। ओमफ्राय दा आपेल लाबबाय, आपेला एकदम दा फिथाइ बेसेबा फिथाइ थायनानै दा हिनजावसो बुगा होजोबसिगोन आपेल फिथाइ जायै जायै। बिनो जाबाय। थाया इयो जोंनि देशआव जाया इदिया। हाय बाबा दलथा मा खालामदों नोङो? ओमफ्राय नै बेदर एवफ्रामनाया जाबायानो आंना लोगोफोर, एवला एवलि एवबाय आङो। जि मेजेमखा बेदराबो। बेदरखौ मोजां एवफ्रामनानै लाग्रोबाय आङो लोगोफोर। ओमफ्रायो नै खुमब्राखौ आरो थाव एसे होनानै, ओमफ्राय रं होनानै संख्रै आलौ बायदिसिना होफबजोबनानै ओमफ्राय दा रुनिसै आरो इखौ लोगोफोर नै। खुमब्राया मोजिबाय आंना लोगोफोर नै, ओमफ्राय आङो दै होना लानोसै आरो। दैखौ गोबां होनोसै आङो। दैखौ गोबांथार होना लाबाय आङो लोगोफोर, मानसिफोराबो जोंहा गोबांथार जायो नालाय परियालफोरा। ओमफ्राय आं दैखौ गोबांथार होना लाबाय आरो, नङाबा थोआना। नोंथांमोना बुंनाङा दे एसे गोबां गोबां ओंख्रि जायो, एसे गोबां गोबां ओंखाम जायो ओरै होननानै बुंनाङा दे, जोंहा मानसिफोरा जि गोबांखा आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, बोराय आंना सालबारिनिफ्राय नाबो बायना लाबोदोंमोन आरो नै ना गिदिर। ओमफ्राय इखौ मैथाजों लागायना होनोसै आरो। मैथाजों संनोसै लोगोफोर। दा सान्दुं गोसायाव गरमाव मैथा बाथोन मोनजाबासो जि मोजां मोनो आरो, ओंखामा बांसिन खहाबलायो आरो लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो गेसावनो संनोसै आरो, अरदाबाव आरो ओंख्रि संगासिनो दं नालाय खुमब्राजों दाउजों। ओमफ्राय आङो दायो नैयाव गेसावहाय मैथाजों नाजों संनोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय बुटबो दंमोन आरो लोगोफोर नै, बुटबो दंमोन आरो। दिनैलाय अबाव मोनजानाय बारायावलाय बेफोरखौलाय नायफिनबावनो, नङा होमबा? ओमफ्राय थाथोंसै आरो बियो, दा हराव जानोसै आरो लोगोफोर। खुमब्रा ओंख्रिया मोनबायानो आंना लोगोफोर नै, जि साफा मोनखाबाय लोगोफोर आंना खुमब्रा ओंख्रियानो। टेस्टि जाबाय आयो, बेसेबा गोथाव जाखाबाय खोमा नै, मार गोथाव जाबायहाय। मैथा ओंख्रियाबो मोनबायानो नै लोगोफोर, जाब्बा जुब्बा मोनसाबबाय।
टेस्टी जासाबबाय गोथाव जायाबाबो खुमब्रा ओंख्रिखौ आंनो संदोंमोन ओमफ्राय आंनो गोथाव मोनजायासै लोगोफोर नै आरो हालोदखौ नायनाय जायगानि हालोदखौ माबायदि ओमफ्राय मैथाजों नायासो जोबोद टेस्टी जादों खुमब्राजों दाउजों गोथाव जायासै लोगोफोर नै लोगोफोर जोंहाना माने टिभिया गाज्रि जाबाय आरो बेसेबा गोबाव इउज खालामाखैमोन नालाय ओमफ्राय गाज्रि जाना दंमोन आरो ओमफ्राय दिनैयो माने गोदान लगायनो नागिरदों ओमफ्राय कम्पानिया जाहैबाय एयारटेल आरो आगोलाव भिडिअकनमोन ओमफ्राय भिडिअकनाव गाज्रि जाबाय आरो ओमफ्राय रिचार्ज इदि सोथारिखाय बुहुत गोबाव जानायखाय माने गाज्रि जालांबायनो ओमफ्रायो दायो नै गोदान लगायगासिनो आरो इसे मोनासि जाबाय आरो सोरां बारां फैनो होदोंमोन दा फाहामग्रायानो सोरां बारां फैयासै ओमफ्राय दायो नै ओमफ्राय लगायगासिनो आरो नै मोनासियाव नै इखौ लगायनो नागिरदों आरो लोगोफोर एयारटेल ओमफ्राय नै गथ'फोरासो होंगो दोंगो गावसोरा ओमफ्राय नै लगायगासिनो आरो दायो আপুনি কিমান বছৰ হল এনে কাম কৰাটো হা অ 20 বছৰ হল 20 বছৰ অ বহুত দিন হল দেখোন ভালকে বনাবি দেই একদম বাৰে ओमफ्राय लोगोफोर दा बायदियाव अबेयाव टिभि नायबाय थानो इनिफ्राय जोंहा इदिनो इउज खालामाखैमोन आरो आजिखालिथ' मबाइलफोरावनो सब नुजोबो ओमफ्राय टिभिफोराव नायबाथाय एडभार्टाइजनो माने जि होय जायो 2800 अ आरो सेटिं दु 200 বলে 3000 কমপ্লিট কৰিব मोनजायाखैलै आजिखालिलाय सब खोथाफोरखौनो मबाइलफोरावनो गुदुं गुदुं गरम गरम माबाफोरखौ बाथ्राफोरखौ मबाइलफोरावनो मोनजोबो नालाय लोगोफोर ओंखायनो टिभिखौ माने एकदमबारे फुथारथारना दोन्दोंमोन आरो ओमफ्राय दासो माने थांखांहांदो लोगोफोर बेसेबा बोसोरनि उनाव आरो माने ओमफ्राय दायोथ' बेलेग जासिगोन आरो दिसा बेलेग जासिगोन आगोलाव भिडिअखौ नालाय दा एयारटेल जाबाय लोगोफोर ओमफ्रायो जोंथ' आरो टिभिफोराव नुवाबाबो जेबो नङा मबाइलफोरावनो सब खोथाफोरखौनो मिथिजोबो आरो गुदुं गोसा सब बाथ्राफोरखौनो जोङो मबाइलावनो मोनजोबखायो ओंखायनो मा होनो गावसोरानो नायो ओंखायनो जोंनो लायो नै फिसालाया लान्थिथिनो जि बायसा दुस्थ'थार नायनाय एसे गेदेर आंजोंनो नै लोगोफोर नायनाय इनो आंखौ एदाव फैबाय थायो भिडिअ लाबा लाबा लान्थिथिनो जादों